जों 가사 खुन्दुंनानै मा फायखा अमंखौ जागा थायखा 가사 20 किलो हिने सिनजागो दै खुसिरामपारा आन्दार अम्पिसरा बिसिदुल जागो थांनाय मंगलबार दिनो और जागाव नावफां दङो नावजों नगै माखना माने वा सगै मायाव माहायख्लायबै गायसा टाउनथाय नाव खायन थांनाय हिनै पुरा थापा जाय थांखा पुरा कुनु गायसा डकुमेन्ट करिखा कुनु माइरं करिखा कुनु मामी संसा जानाय माहाय कुनु अवस्थाते और जागा कैसे करिखा हायसि पुरा सि दासिना खाय पेबेखा बनो जों जे सुक्तै हाजार हाजार बिहेगा सुबा माया फानो मालायफा नाले सिनाय हिनै जों फायलायखा सिनै अम्पिनि अंगै सिनै जे खागोनां र तैबो फाय दंबायो बर'नि अमराव फाय दङ हायफानो जों और जागाव मिडियानि बिस गांव जों हाके खायमावो हाके सुबा मावो हाके समाव हिसों बो हाय तबवा नायो जों अमन फुंनान ते बासानो कसानन मुसबो फायदिनि बजे सुक साजाते किसा याक फारला हां खायखे याक मानजोला हां खायखे बने हाजरावो बने हा सिचुएशन हाया जरावो दिनि बो हाय कगनो मा सानाय बो दाल बाया बो कायसा मै बाय पाइसा मुजो फानो बने बुइनो साजा माया हायसि तानमाय मुं साबोनो करि खानबाङै बनो बो दाल बायफा साथों बा आलु बायफा साद्र फानो बा माइ कायसा फानो जों जेखुनु जे मासा जाते जों सुबाला हांखे अम हाजरावो नो बराव रक्सु बानानि दरकार मन बाङै जों वा सलायखे अम्पिनि अंगै जे मामा जाते जों जे सुसा जाते जों फायो दिनि 20 किलो अम्पि बाजार बाय बेलाय हासाल जतो साइमानो अरो जों फायलायखा फायलाय जों स्पट ना विजिट खालायखा नुखा बेलाय खाखामानि को अमनि बाङै सारातिर पानि बर रनो जा नुक दंनाय रनो निरावबो अम हायरावबो नुखांखे किसा याक फार फलक जादि हिनि ननो कबक जाव हामबाय